भिडिअखौ मिटिं खालामखांनानैसो माने मिटिं बायखांनानैसो सावरायखांनायनि उनावसो हगारनांगौ ने मबाइल गिदिरखौलाय मानोथो होबोनांगौ जाखो बे हौवानोलाय लाखिदोंब्ला मबाइल फिसाखौ लांदोंमोन आंनि मबाइलखौ आं लांफिनना होनब्लानो जायो मबाइलाखौ मबाइलाखौ दालांमोन आंनि मबाइल आं लांगोन होनबानो जायो आं लाङा हैनो जोंखादोंमोन आं मोनाखै आं SMS हरनायखौ नुदों इउटुबाव हरनायखौ आं लिंहरफिननायखौ नुदों दा बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ बे भिडिअआनो जादों जाहैबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोना निस्सय नुसनखाबायबो जानो हागौ नैबे स्क्रिनाव होबाय थानाय भिडिअखौहाय दा न'खरनि गारजेनफ्रा आंखौ खावलायहरनानै लिंहरबाय थानाय हिसाबैहाय आङो थांनानै भिडिअ खालामहैदोंमोन ओमफ्राय दा फाइनालि मानसिखौहाय मोनबोफिननाय जाहैबाय ओमफ्राय दा मा गामिनि मा नाम आं बेखौहाय बे भिडिअ लाबोबाय थानांगौ गोनांथि गैला आरोना मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना फुराना भिडिअ हाबना नायोब्लाबो मिथिखागोन ओमफ्राय निस्सय नुखाबायबो जानो हागौ आरो ओमफ्राय दा मानसिखौहाय मोनबोफिनबाय एसे गोबाव जाफैबाय सानब्रैसो जाफैबाय बा सानबासोआनो जाबाय आङो भिडिअखौहाय आगारथ'नाय जायाखैमोन माखासे आं कन्टेन्टबो लानाय जादोंमोन जायबा बे खारनानै थाहैनाय मानसि बेजोंहाय ओमफ्राय आं बे माखासे भिडिअफोरखौहाय होथ'नाय नंला ओमफ्राय बेजों लोगोसे आङो भिडिअखौहाय होथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय दहाय न'खरनि गारजेनफ्रा हगारना होदो भिडिअखौहाय मानसिफ्रा जेन बयबो मिथिफिनथोंसै मोनफिननाय मानसिखौहाय होननानैहाय बुंनाय हिसाबैहाय दा आङो बे भिडिअखौहाय हगारनानै होफिननोसै ओमफ्राय जायबा गोमानाय मानसि बियो दाख्लैहाय आंखौ बुंदोंमोन ओमफ्राय र' एसे उनाव आगारबानो जाबाय होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेनिखायनो आं भिडिअखौ आगारथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय दा आं भिडिअखौहाय आगारना होनाय जासिगोन आरो ओमफ्राय गोजोननाय मोनदों आंबो ओमफ्राय बे मानसिया अबाव दंहैयोमोन होनना बुङोब्ला आं खिथानोसै बे मानसिया दंहैयोमोन जाहैबाय मेघालयआव आरोना ओमफ्राय जायबा नैबे हिन्जावखौहाय लांखारनानै थांदों बे हौवाया ओरैहाय गवालपारासिमल' दोननानैहाय खारलांफिनदोंनो ओमफ्राय दा बियो गवालपारानिफ्राय डाइरेक्ट हारसिङैनो फैदों आरो ओमफ्राय दा मथा मथि बे सेंग्रानि गासैखौबो डिटेल्सखौहाय मिथिनानै दंजोबो आरो ओमफ्राय दा न'खरनि गारजेनफ्रा मा सिन्था खालामलायो गावसिनि सायाव थाहैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे गावसिनि ओरैहाय समादान खालामलायनायाबो गावसिनि सायावनो थाहैबाय ओमफ्राय दा जा मोनफिननाय हिसाबैहाय आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहरनाय जाहैबाय दा एसे भिडिअ फुटेज लालाबायनाय दं आङो नायलांनो हागोन माखासे गामिनि दैदेनगिरिफोरजोंबो एसे कन्टेन्ट लानाय दङ नायलांनो हागोन आरोखि ओमफ्राय लोगोफोर जायफ्रा भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांनो हागोन आरो भिडिअखौ मिटिं खालामखांनानैसो माने मिटिं बायखांनानैसो सावरायखांनायनि उनावसो हगारनांगौ ने औ ओमफ्राय दा फाइनालि न'आवहाय मोनफैफिनबाय नै ओमफ्राय दा मोजांनि बाथ्रा ओमफ्राय बेजों लोगोसे दायो समाजखौ लानानैहाय रायलायगोन ओमफ्राय दा रायजोफ्रा मा बिजिरनानै होयो दा बिसोरनि सायावहाय थाहैबाय ओमफ्राय दा आं बिसोरजोंहाय जेबो कन्टेन्ट लालायबाय थाला दा जास्ट आङो नोंथांमोननो भिडिअ लानानै फैनाया बेनो जाहाथे गोमानाय मानसिखौ मोनफिनबाय बा नोंथांमोननिसिम आङो फोरमायहरनो होननानै आं बे भिडिअखौनो लानानै फैनाय जाबाय दा फाइनालि आङो जि जायगायाव दाख्लैहाय आङो मोनसे जायगायावनो आङो भिडिअ खालामफैदोंमोन दा बे जायगायावनो आङो सफैफिननाय जाहैबाय फिन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो नैबे आदानावनो दाख्लैहाय आङो एसे कन्टेन्टबो लानाय जादोंमोन मानो होनना बुङोब्ला बियो सालबारि गमानि समाजारि गावबुरा दा ने गोजोननाय जासिनाय थाबाय आदानिसिमबो ओमफ्राय बे आदाया मोनसे समावहाय जोंनि बर' जाथिनि थाखायहाय हाथियार लानानै सेक्रिफाइस खालामबोनायबो दे एक्स इन्डिया बिबो आदाया नै ओमफ्राय आं बेजों माखासे गोबां खोथा रायलायगौमोन मानो होनना बुङोब्ला टाइमनि आंखालाव आङो रायलायनो सम जानाय नंला दा जास्ट दा दिनैनि दिनावहाय आङो दाख्लै भिडिअ होदोंमोन मोनसे समाव दा आदाया बिनि बागैहाय फंनैसो बुंहरगोन ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे दाख्लै गोमानाय बिनि मा होनो हिन्जाव खारजानायनि माबा जाहैबाय बिदा जाहैबाय ओमफ्राय नैबे आदाया फुराना गावबुरा जाहैबाय आरोखि दा आदा नों फंनैसो बुंहरदो दे थारमाने आं बुंनाया बेनो जायखिया आं गिबियावनो SK बड' ब्लग चेनेलखौ आं फरायनाय थाग्रोबाय आरो बेजों लोगोसे जों दानाखि जा मानसि खारदोंमोन नै जोंनि मा गामिनिनो आं गावबुरा जायो गावबुरा ओमफ्राय आंनि गामिनिनो खारदोंमोन दा बे मानसिखौ जों मोनफिननाय जाबाय बे जों बे SK बड' ब्लग चेनेलनि गेजेरजोंनो जों मोनफिननाय जाबाय बिनि हेफाजाब होनायावनो जों मोनफिननाय जाबाय आं साबायखर बावो जायखिया जों बे मानसिखौ जों दा बिसार बिजिरगोन बिसार बिजिरनायनि गेजेरजों जों उनावहाय सावरायनायनि गेजेरजोंहाय बेखौ पानिशमेन्टबो होनो हागौ
पानिशमेन्टखौथ' एसे मोनखागोन बियो मोना नङा बे पानिशमेन्ट लानानैब्लाबो बेखौ जों बुजाय आजाय दोनगोन आरो रायजो राजाखौ मोनसे साबायखर बावनाय थाबाय रायजो राजाबो एसे सापर्ट होनायनि थाखाय मदद होनायनि थाखाय बेखायनो आं बहुद धन्यबाद होयो रायजो राजानिसिमबो बेखायनो आं बेखिनियावनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोननाय थाबाय आदामोननिसिम थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा नैबे हिन्जावखौ लानानै खारदोंमोन बे हौवाया नैबे हिन्जावनि मबाइलखौबो लाखिनाय जाहैबाय ओमफ्राय गावगा गवालपारासिमल' दोनबोदोंनो ओमफ्राय गवालपारानिफ्राय गावगा खोनानाय बायदिब्ला मेघालयआव थांफिनदोंनो मेघालयआव थायो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो कमेन्ट खालामबाय थाहरखादों नैबे जायबा खारनाय हिन्जाव बेखौहाय बियो माने फिसा इउटुब चेनेलबो सलायोमोन ओमफ्राय आं दा बेखौ बुंलायबाय थानांगौ गैला आङो कमेन्ट खालामबाय थाहरदोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसे गावगा फैनो सानदोंमोन जाहैदों आंनि कमेन्टखौ नुनानै ओमफ्राय एसे गिनानैहाय मानसिया फैयाखैमोन थेवबो ओमफ्राय दा न'सिम सफैबाय ओमफ्राय ससेनिफ्राय बेखौहाय न'खरनि गारजेनफ्रा लायनाय जाहैबाय ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय दा मोजां मोनदों आंबो आसा खालामदों दा बिसोरो रुजु रुमु गोरोबलायनायनि गेजेरजों संसार जालांफिनगोन होननानै मानो होनना बुङोब्ला अन्थाव बाथाव गथ'बो दङ बेहा दासो फरायफुबाय थानाय दा गथ'खौ फोरोंलांनांगौनि दायथ' थायो बिमा बिफानि सायाव ओमफ्राय जायबा नैबे सेंग्रा बे सेंग्रानि सायावहाय रायजो राजाफ्रा एबा न'खरनि गारजेनफ्रा मा सिन्था खालामो मा एक्सन लायो दा बिसोरनि सायाव थाहैबाय आरोखि ओमफ्राय लोगोफोर आङो मोखांखौहाय स्रा खेबनाय जायाखिसै एसे नायखिनो थिननाय जाबाय मानो होनना बुङोब्ला उसुबिदा जायो जोंहा ओमफ्राय न'खरनिबो मोखांखौ दिन्थिनांथ'ला होननायखाय आं दिन्थिनाय जायाखिसै दा बेनिखायनो आङो बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय सिगांनि भिडिअ नायब्लानो नोंथांमोना नुखागोन